11 Monday constituency wa busuk margin kebang bai nang keplai no ni analysis aw chongmari to laikya tab to result ni din no joto no nasing laija pas tong nai no busuk margin gangkai aro 15 থেকে 20 আমাকে ওয়ান সুপানি তো 15 থেকে 20 মার্জিন মানে মার্জিন বলতে ব্যবধানে তারপর সিপিএম বা বিজেপি উঠুন 15 হইতে 20 নি ব্যবধানে পাস খাইনাयनि আশা খাই মার্জিন গাই তো সগুনাই 25 হইতে 26 সগুন tabo abo ke chongbari ni salo CPM ni phajingti koksil chamung tisaka borok ni boot center 13 14 hai boot center ko CPM ni agent polling agent je boot agent rokno tonrjakliya soklai tiklai horjaka abo hai party mung kudang kha he kaba abo ba tamni baga amo hai rok kha amo hai to কোনো রিপোর্ট করে তাম হিমালয় যারা সিপিএম খালাইনাই পর্যন্ত তাকলাইলে সিপিএম নো বুট ডিফান্সে পাস ইয়াঙ্গা হংকাই তাবলে রাজানো ওয়াসা নাই নাইলাইনা হিনি সিরি মারক অমহাইকে রিলাयो फुनुक सिरि लायो अमहाइके रग बाक्सा सालायका ताकलाय सीपीएम नि बुट गलायका निसे सालायो अमहाइके तो कुन जागो गुनगुलुं मानिक्रे एकमात्र किछा प्रॉब्लम आजाख्या उ ईवीएम नष्ट हुंगारो लेवई बुट मारि मारो बाक्सा फिरक थांमारो अमहाइरक दा बयस्क बररो अबनि सिमिसि किछा प्रॉब्लम आजायो ताकेसांगाय 11-8 नम्बर अबंगांगाय राजीव गांधी हाई स्कूल और हंगांगाय चिनिति प्रामथानी हंगांगाय अनारस कोगिया और हंगा ब्लैक शुद्ध ब्लैक कोगो कोन आरो कोन एकटा तामहनाने आरो सीरियल नंबर कोगिया अमहाय आपने बागे आर किछा प्रॉब्लम लायलाख्या अमसिमि आसक्सि तै कुन प्रॉब्लम आजायाता बरक जे कक्सिल चाव हंगा तो बंगनि जे तामहनाने बरक बुट तो बरक मानलिया न तैसे बरक फेलिंग नै सेमेन दंगो अमा हाय प्रॉब्लम सिलचामन चायाता abo ha ke buskana 2002 tarik march to result nai lokrongni phasingtei bobo hai kobong mung tongnai nung je keplai nai abo hai wan sung mung na hari kobong mung tang aw बुट तो पाइख्या बुट तो रिलाइख्या जतन आनो नासिगिया बुबाग्रान नासिगि जतन बुट रिलाइख्या जतन न पाइप्ले हामजाक नाथाय चबन सिबाया पारो नरकनि बुट दिमा बायन तब बुसकांनि 2 तारिखो हारजित दंगो कप्लायनाय नंनि फान बायन ताम हिमालय अरो सुदु बुट सिमि बाया गोबां माबरो फान बाय या क्वार बाय खाबाय परिश्रम बाय जतन चबालाख्या जे चुपानाय रखनो आं पाइप्ले हामजाकमा ते चबन जिबाया पारो ताम हंगाय नंनि फान नंनि हामजाकमा जत्तनि हामजाकमा खाकवार याकवार खायरि माने बिसिंतै तै बुट रि माने बिसिंतै खलायनो तिनि आं कप्लाय नाय आं खाथने कक्सायमाका आबो जत्तनो नंनि फान जत्तनि फान और थानचानि मारि तै बुबाग्रानि हामजाकमा बुबाग्रानि थानचानि मारि ono जतन नासिगि बुबाग्रा नासिगि अमहायके बुट लेके तै चुबा लायके अमहाय ब्रना बेलायके पाइप्ले हामजाकमा तै जबन सिबाया पारो बेलायके हामबाय माया पारो to songbari to tipra mothani phasingtoi kaibusuk sit manno bobo hai no ni political analysis ni bising bobo hai ke kaibusuk sit manno aw sekang to ang media rago no masaka abong gangkai 25 ta 26 ta rok phaya nihni wan suglai mani tabuk taisa wan suglai analyze khainai ka tabung gangkai 32 ta se phayinai जों तेब्रामो थारा गभर्नमेन्ट थांदों होनैनाय जों जतन आसायनाय एनालाइज खायनाय जों आसादा गभर्नमेन्ट थांनाय 32 टा सीट कप्लायनाय एसटी सीट काइबसक मानो जनरल सीट काइबसक मानो तेब्रामो था तो टोटल 42 constituency एसटी सीट तो 20 टा कोगनाय तै 32 टा गबे तै 20 टा नि तै 12 टा जों माने यांगो जनरल बंखरनाय अमाहाय
tamke general borok kicha bagi ma pasung romdi te 1000 bagi 500 ni bagi omahake general bongkon STO bokase kucho omahai dong general bomahai tar mane जों 32 टा माने सरकार गठन खाइदों अब जत्तनो बुबाग्रान हामजाक बानि बिसिंते और रेजल्ट नखन 2 तारिख मार्च जे समबरी लेखां रेजल्ट नि सालो आ दिननि कप्लाइंगनानि नों तो सावै दं मानदे कन्स्टिट्युएन्सि कप्लाइंग बबहाय प्रिपरेशन हाका आ दिनो जे 2 तारिख मार्च रेजल्ट नि दिनो बबहाय के कप्लाइनि तंथमु बबहाय नि प्रिपरेशन हारका अब तो जागा जागा तो तंथक नि बिसिंते न कक सालाय तलायो अमहाय इंनाय तंथक लायनाय गिलामा बरक न सालाय जा हायपेनो 2 तारिख बा जों आर तो काउंटिंग से माहाबनाय काउंटिंग हाबनाय जों आर वो 8 टेबिल ताई कैंडिडेट ताई और वो इलेक्शन एजेंट दङ अब किन्तु 10 टाका वाने गत फनो जों तो तिनी आजुक लायखा और वो चिनी सदर डिस्ट्रिक्ट उनको चिनी पुलिस प्रशासन दङ आजुक लायखा और एसडीपीओ चिनी और वो चिनी पुलिस प्रशासन থেকে चिनी और वो अजय कुमार दास बिनि नेतृत्वे आजुक लाया और तो काउंटिंग नि रिविलिंग लायनाय गनो आरो गनो गलंनानि चान्स करि अमर सालायया माटो बरक प्रोटेक्शन नाय ताई काउंटिंग नक बिसिंग बो प्रोटेक्शन नाय और कोनो गलंनानि चान्स करि अमा हायके बेल तलां मांगला कोनो कलम खाता तलां मांगला दै तलां मांगला आरो कलम खाता दै बेबाक न मानाय जामुं रं मानाय अमा हायके रगो साजा तामहंगाय तंखसां नि बागिनाय अमहायके सालाय माने आरो बुलाय टगलाय मुंसांगला आरो जदि बुलाय टगलाय हांगाय बुंनि आनि पदक्षेप बरकनो हानाय अमहायके रगो साजा आरो जोंनो बसाय रहरो जानजनि जारा एजेंट तो बनाय रंनो नरबो फोरों तबुदि जाहाते और गुनगल सिस्टिंग या तैखलाय नि सालाय जा आबनो तंखसां तंनानि न दरकार हार जित तो तंनाय न जीपी नायबा तंथंनाय हारि नायबा किसाले बखां गनाय अब तो ठीक न दङ जों इलेक्शन 5 बोसोर अंतर निर्वाचन थाङो निर्वाचन फायो ताकलाय तो तिप्रा मथानि बेलायखे गाहाम आबनि बागै तिप्रा मथा सारा तिप्रा राज्योआव न अम तंथक लायनाय अब तो तंथकनाय न पासिं गंगायबा हायपेनो अब खाय जों बुबाग्रानो मानासिगु तंथंना तंथक गया सिगांगोबो एडिसि ओ जखन जिडि प्रो और तो बिजय मिছিল टाखाय दिने जों बिजय मिছিল माखला लायलिया न ताकलाय बुदा बुबाग्रा बिजय मिছিল टाखाय दिने दङ अब किसा मानासिं ने बुबाग्रा तो अमहाया बुबाग्रा मानसि माता किसा जुदा के बुबाग्रा जदि बिजय मिছিল टाखाय दिने तो जों खायरागला ठीक न वाक तो पुन खातिलाय दंखा बिजय मिছিল चालायनाय हिनाय गारि गुरा थिखला लायजा अमहायके माला थिखलाय लायजा अमहायके थांलायनाय ने हायपेनो बुबाग्रा बाय जों मीटिंग दङ बुबाग्रा फायके जों मीटिंग लायनाय 26 तारिखो जों मीटिंग आसमानको आसुगैयाखै जदि बुबाग्रा तामसा तसे 2 तारिखो रेजल्टनि परे बुबाग्रा तामसा अब मानायनाय जदि अब बिजय मिছিল टाखलाय दिया तो साखांगायबा खलाय जागला आरो वालाय बुलाय सगलाय तो बुबाग्रा फोरोंया बुबाग्रा हामजांनाय नं फोरोंगो आरो वालायना बुलायनाय बुबाग्रा फोरोंया बुबाग्रानि हामजांमानि बिसिंतै ता बेलायखे खाकसांमा ताय बेलायखे हामजाकमा बरकनि बिसिंगो अमहायके नुगो ताय चुबालाय माने बुबाग्रानि बिसिंतै अब सम्भवगो बेलायखे चिन बर रक्ताबो हामजांमा दंगो ताय चुबा मानि दंगो आपनि बागै मुंसांगलाक देराम फायगलाक जुदि तिप्रामता जीटी फानो तिप्रामता पाइ फानो कप्लाइं फानो और वो कोनो अगतन गति गलाक वालाय बुलाय दंगला 2 तारिख नि सालो निनि कन्स्टिट्युएन्सि नि बुसु बरक तो फाइने काउंटिंग अब तो आं तो मुसुक तुइ फाइने नि साइमे अब फास्ट फाइने हैसे ता फाइने पनसे फाइने काउंटिंग दिनो फाइने बरक न केबनो कासैमेया तामकाय जतन खाबजा जा खासरां जा तंथगाय जा ताबुरम दे स्ट्रंग रूम तो जों बरक थेबाय मातरिका तामहाय स्ट्रंग रूम मोरोंनानि बागैनाय मोरोंनानि बागैनाय आं नों फायदे हिन सानने नांगिया बरन फायलायो हायसे और मोरोंनानि बागै कतिनि 4 जना फायलाय जा
कुमफ्रो 3 जना कुमफ्रो 2 जना अमाहायके बरफनो चेन्ज खालाय फायलायो सालो तंनाय दलसा हर तंनाय दलसा आपको सिलेक्ट खालामनो नांगौ नों फायदि सिलेक्ट खालामनो नांगौ बरं फायलायो हायसे ओमफ्राय 2 तारिख तो रेजाल्ट चिंखाय तो अब फान फायनाय रेजाल्ट प्रो अब आं नों फायदि बोसोर गारि तो दिन साना नांगला बरं बांनाय बरं बा मीडिया बा आपरो नुनाय बोसोर बां अमाहाय Tapi ustong rumoni ni constituency ni phasing tei je muruk nai tongnai rok bo bahai ke tongjak borok no aro bom tei bo raida tei borok bahai ke tong अब पास माना हालाय पास सारा आरो माहाय खूब करा करी ओमफ्राय आं निजेसे केन्डिडेट फानसे हाबनानै खूब करा करी खायजा कुमफ्रोगा केन्डिडेट मा हाबिया आरो इलेक्शन एजेन्सि मा हाबनाय ओमफ्राय साबसा ब अफिसार सा नि सोंगै आको करा निजेबो करा करी ओंगैनो मा हाबो हायजे ओमफ्राय अमाहायबो खूब करा करी खायतारबो ओमफ्राय आरो तो सीसी कैमरा रिजा सीसी कैमरा रुइनाय कैसे और टीवी तिखलाय रिजा बायरो सीसी कैमरा रिउइ थेपावै आको नुगुइ दङ निनि नाम्बार मान्दायनिखे मान्दायनियाव जत मजिलिसपुर अब खयरपुर अब बेबाके सै थां रिजा सिमनाके सिजा ओमफ्राय नों नुगुइ दङ दाग दाग निनि अब बुइखौ खुलुगदामान खुदा खुलुगिया नों नाय दङ नाय दा आरो तो अमाहाय खुलुगलाय चेन्ज बेला बाक्सरावनो चेन्ज खायनायनि कुनु आरो स्कोप करी खूब करा करी निजेबो करा करी खायनो मोरगै मा दंलायो अब कुनु आरो कारचुपि खालायनायनि कुनु अंक करी दा स्कोप करी अमाहायके स्ट्रं रुम मोरग दंलायजा